खुलुमबाय बड'खौरां इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ गोजोन आरो जौगाथायजों लोगोसे फैगौ एमपि बिसायख'थिखौ बरायनानै 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि बाइक रेलि हाबाफारिया मैया जानानै थाङो। फैगौ एमपि बिसायख'थिया खुंजानो गेजेराव माखासे सानसोल' सम दंसै। बेखौ लानानै गावबागाव राजखान्थि हान्जाफोरा गावखौ देरहानांगौनि बायदि रोखोमनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो मैया बिटिसि बियाबनि 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिया गोजोन आरो जौगाथायखौ मोनदांनायजों आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ बरायनानै 14 नं चिरां दुवार बियाबनि आस्राबारि बिसिडिसि लांगोनानिफ्राय दादगारिसिम मोनसे गोलाव बाइक हानजा सुरनाय हाबाफारिया मैया जानानै थाङो। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो TCLCCनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्मआ। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो इउपिपिएलनि दैदेनगिरि गुनेश्वर बसुमतारी आरो ब्लकनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो गोबां इउपिपिएलनि मददगिरिफोरा बाहागो लायो। बेंगलुरुनि रामेश्वरन मुंनि गंसे केबआव बमा बेरफ्रुनाय जाथाया मैया साननि 1 रिंगासोआव नुजाथिदों। मिथिनाय बादिब्ला बेंगालुरु रामेश्वरन मुंनि गंसे केबआव सोरबा सिनाय मोनै सुबुङा 12 बाजिसोआव गंसे बेग गालांदोंमोन। बेनि दसे उनावनो बे बमा बेरनाय जाथाया उनाव सोमजिदों। सिगां जाथायखौ गलानि गेस सिलिन्डार बेरफ्रुनायनि सन्देह खालामनाय जादोंमोन, नाथाय दायो रोखा खालामना होबायदि बेयो बमा बेरनाय जाथायसो। जाथायनि उनाव कर्नाटक पुलिसआ जाथायसालियाव फैना जाथायखौ गावसिनि आवथायाव लायो आरो अर जोंनाय दखान गला खामनायफोरखौबो अर खोमोरग्रा हानजाया रैखाथि होफैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बमा बेरफ्रुनाय जाथायजों गासै सा 9 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जाबाय आरो दायो जाथायनि सायाव कर्नाटक पुलिसआ गोख्रों नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार साइ स्टेडियामाव रायजोआरि थाखोनि खेल महाराम हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय साइ स्टेडियामाव मैया 1 मार्चनिफ्राय 5 मार्चसिम गिबि खेबनि थाखाय आसाम सोरखारनि बानजायनायाव स्टेट लेभेलनि गेलेनाय बादायलायनाय खेल महाराम हाबाफारि खुंफुंदों। मख'नो गोनांदि क'क्राझार सोहोरनि साइ स्टेडियामाव खुंफुंजानाय खेल महारामआव एथलेटिक्सनि बायदि रोखोम गेलेनाय बादायलायनायफोरा थागोन आरो बे बादायलायनायाव आसामनि गासै गं 35 जिल्लानि गेलेगिरिफोरा बाहागो लागोन। मैया सेथि सान। बे समाव आसामनि गेलेमु बिफाननि मन्थ्रि नन्दिता गरलसाया बाहागो लाना बेखेवना होयो आरो बे हाबाफारियावनो MLA लरेन्स इस्लारि, बिटिसि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', बिटिसिनि गेलेमु बिफाननि नेहाथारि दितिका नन्द हाजरिका, क'क्राझार जिल्लानि एसपि पुष्पराज सिंह, क'क्राझार जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार द्विवेदी आरो गुबुन गुबुन जिल्लानि सोद्रोमाफोरा बाहागो लादों। बांलादेशनि राजथावनि ढाकाआव गिख्रंथावै अर खामनाय जाथाया राजथावनि ढाकानि कक्स मुंनि ओनसोलाव गंसे 7 थाला बिल्डिंआव अर जोंखांनानै सेवहांगार जानांनायखौ खौरां मोन्दों। रावबो मिथियै आरो नुस'नाय थासारियाव हारसिङैनो बे अर जोंखांनाय जाथाया गिथावनायै महर लादों आरो दासिमाव खौरां मोननाय बादिब्ला गासै सा 44 सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो गोबां सुबुङा गोब्राबै जोखोम जाना दं होनना मिथिनो मोन्दों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ ढाकानि बेर्न हस्पिटालआव फाहामथाय होगासिनो दं होनना बुंथिनानै होदों बांलादेशनि सावस्रि मन्थ्रि समन्त लाल सेन बिथाङा। दायो बे अर जोंखांनायनि जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोनबावदों। फिन आरो हाबा जाखानाय आइजो खारनायनि खौरां। थारैनो जोंनि बर' हारियाव सानफ्रोमबो नखर संसार आरो गथ' गथाय गारनानै खारनाय जाथायखौ जाफ्लेबाय थानाय खोनानो मोनबाय थासै। थिग बे रोखोमैनो आरोबाव क'क्राझार जिल्लानि ताकामपुर गामिनि 2 गथ' गोनांखा कमल बसुमतारीनि बिसि दालिमि बसुमतारीया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बहाबा खारखोमानानै दं। गोमानाय बिसिखौ नागिरबायनानै हालाय-हाफाय जानांदों फिसाइ कमल बसुमतारीया आरो गथ'फोरनि इयुनखौ नायनानै बिसि दालिमि बसुमतारीखौ न'आव फैफिननो खावलायहरदों फिसाइ कमल बसुमतारीया। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव होनाय दालिमि बसुमतारीखौ बहाबा नुस'नोब्ला नैबे 9108199778 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों फिसाइ कमल बसुमतारीया।
भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।